बेनिफ्राय गासिफोर नैबे जायगायाव मोनसे बिल्डिं लुनो नागिरदों आरो ना बेनिफ्राय नैबेयो नै खुन्था थंनै गायजेनबाय बेयाव लेबारफोर थानो थाखाय बनायसै ना बेनिफ्राय बेयाव एसे मेजारमेन्टफोरा ओरैबायदि जागोन ओइ माबायदि जागोनमोनलाय बाबु बेयाव न'आ 2 थाला ना 3 थाला मोनलाय 2 थाला आरसिसि 2 थाला जागोन दायो नै बिथिं ओरै 2 थाला न' लुगोन आरो ना नै औवाफोरखौ लाबोजोब्बाय माने सुंथासे खालामनो गोबां औवा नांगौ जायो नालाय बेनिफ्राय लेबारफोरा दाबो सफायथ'वाखै आरो ना लेबारफोरा फैगासिनो माने डाम्पार गारियावसो लाबोगासिनो लेबारफोरखौ बेनिफ्राय बैयाव लेबारफोर थानो न' बानायगासिनो बिथाङा बेनिफ्राय नै बेफोर खुन्थाफोरखौ माने सुंथासे खालामनांगोन ना बेनिखाय माने रेडि खालामखाबाय बेनिफ्राय बिथाङा नै बिथांनिया एकदम फुरा हाजो नांजासे बिथिं फालु गंसे बागान दंखायो बिथाङा सापात बागान नोगोद मालदारखा गासिबो दिनैनि ब्लगा माबा गोदाव सोराव ब्लग आरो ना गोदाव सोराव माखौ भिडिअ खालामगोन माखौ भिडिअ खालामा मालायनि बिल्डिं लुनायफोरखौनो नायफैदों आं एसे आंबो मालाबा थाब लुनो हायो होननानै नै गोदाव सोराव ब्लग इउटुबार नालाय खामानि दामानिथ' जेबो थाखाया माहा भिडिअ खालामहैनो मोनगोन माहा ब्लग खालामहैनो मोनगोन बेखौल' सानबाय थायो आयदै गोदाव सोराव नोङो मा खामानि मोनाखै नामा बेफोरबायदि गोजौ जायगायाव उथिनानै हा ए पवालिया हाय गैला साबायदा मोजां ओंखारबो माबा दुनो लांगोन सयथिनोबो उदैखौ बारा फोरोंनाङा होनदों आं उदैखौ बारा फोरोंनाङा गैलालै नों सयथिनोबो सेस ओंखारना नायफैदोल' आय गैला सयथिनोबो गथ'आ गैला सेस फुरा लंपेन्ट जिलांजोब्बाय बायदि मोनखाबाय आङो सयथिनोबो आस्ते सेस साफालै सयथिनोबो साफा सेंग्राबासो ओरैबो हाबा जायानो हाटा सेस थांसै जायगाखौनो थाबाय थाया बेखौ मालिकनिफ्राय थांसै जोङो बेलेग जायगायाव शुटिं दङ जोंहा टाइम जालायलांबानो नोंनानै थादो बाय थादो दा उनावफोर हायफिनगोन जोङो गुबुन जायगायाव शुटिं थायो जोंहा एफा गिदिर इउटुबार लायालाय आरो दाबसे जायगायाव थाबाय थानो हायाना